गिबि गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोबाय आरो जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बैसागुनि आं हामलायथि बावहरग्रोबाय। दिनैहाय जोंहा जारबार प्राइमारि सिङाव थानाय दरनै गामिनि बद'रफुर आरो सल्ल'हाट मोननै गामिजों दिनैहाय 150 जन आंजों जइनिं जादों। आवगायावहाय जारबारिनिफ्राय माखासे मानसिफ्रा बिजेपि दोलो गारनानै बिपिआव थांदोंमोन, नाथाय बिथांमोना बै थांनायफोरखौ मोजां मोननानै दा फुराना आवगायनि बिपिफ्रा आंजों दिनैहाय 150 जना जइनिं जादों। मानो होननानै बुङोब्ला सिगाङावनो बिथांमोना बिपिएफनि खाजोबमोन, गावबुराबो दं आरो सिनियर वार्कारफोर दंमोन। बिथांमोना आंजों दिनैहाय बिजेपिआव जगजान जाबाय। एसेबो जाहारबारि हिसाबै एसे गुलुं गुजुं जादोंमोन। बिसोरो फुरफुलियाव थानाय माखासे बिथांमोना बिपिआव थांदोंमोन, नाथाय माखासे बेनि गेजेराव माखासे आंजों फैफिनजोब्बाय, माखासे थाबथाबाय। दा बेफोरखौ नायनानै दिनैनि दिनाव माखासे जेनाखि बिपिएफनि मोननै गामिनि बद'रफुर आरो सल्ल'हाटनि रायजो राजा बिथांमोना आंजों बिजेपिआव हाबफैफिनजोब्बाय। दा जारबारि हिसाबै नंगौ बिजेपिआ एसे बै लिडारफोर थांनायाव एसे दुरबल जादोंमोन, नाथाय दिनैहाय बेखौ आं लासै लासै मेकआप खालामफिननो हाबाय आरो निस्सय हागोन। दिनैहाय आंजों गोबां आरो जइनिं जाबावनांगौ दं, बिथांमोना खोथा होदों। दा बिथांमोना बुंबावदों आरो आं बुंदों जइनिं जानाया गोबां दंबावो, नाथाय बैसागु फैनाय जेला जोंहा बैसागु बोथोराव बयबो रंजायो मोसायो, गावनि हारिनि कालसारखौ जों बयबो मानियो। बे हिसाबै आं बुंदों बैसागुनि उनावसो बे प्रग्रामफोरखौ लानाय जासिगोन, दा नांथ'ला होननानै आं बिथांमोनखौ खावलायनानै दोनथ'बाय आरोखि। दा दिनैहाय जइनिं जानायानो जे जाहारबारिनि थाखाय आंनि मोनसे गिदिर एचिभमेन्ट। सानदोंमोन जे माखासे बिजेपिनि दैदेनगिरिफोर थांनायफ्रा हयथ' जाहारबारियाव जों नङाबानो जाया, जों नङाबानो रावबो मानसि मोननाय नङा सानदोंमोन, नाथाय दिनैहाय बिथांमोननि थांनायनि उनाव साबसिनसो बारानिफ्राय बारा आंजों मानसिफ्रा जइनिं जाफैदों आरोखि। बेनो कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।